खुलुमबाय, आंनि मुङा जोमै स्वर्गियारि, गामि 2 नं जारगाव, लासो, रौता, जिल्ला उदालगुरि। आं दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों खुंफुंनो लानाय बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो आवगायबोदों। आंनि बे बादायलायनो लानाय आयदायानो जाबाय बोराइ बाथौ। जागायबाय। बोराइ बाथौ। सोरगिदिं सोरजि समाज संसाराव गिलु बालु सोमोनांथाव आबुर नुनो मोनो। सानथ्र'हायै जोंलारि रायजो बुहुम मुलुगनि जिब जिबि बिफां लाइफांनि सोमजिनाय आरो उजिनायखौ थारैनो गनायनांगोन। आबुर गोनां बे मोनफ्रोमबो जथाय सोरजिनायनि आन्दोआवदि सोरबा सोमजिहोग्रा एबा बेंग्रा दंथारो एबा गासैबोदि सोरनिबा सायाव सोनारनानैसो दंजोबो, बियो थार। गोजोर नङि जिबि आरो लाइफां मुलुगनि असे सैथोखौ सं दाननानै नायोब्ला मोगथां नोजोराव जेबो नुनो मोना, बबेखानि आंग्रिखांनायासो बारासिन जालाङो। मोगथांनि थाइनै मेगनजों नुनो मोनै बे सैथोनि गुदिखौ गोरबोनि मेगनजों नायोब्लासो बेनि गासै गुमुरा बेरखाङो आरो बे गासै सैथोनि असे थुबिल एबा सैथोनि सासे सोरबा गिरिदि दंमारो बाथ्राया रोखा जायो। जायखिजाया मुवा एबा जिराद जानायनि गुदियाव जेरै सासे महरगिरि थायो, बेबादिनो जायखिजाया उजिनाय एबा सोमजिनायनि गुदियावबो बिदिनो सासे गाहेला एबा सोरजिगिरि दंथारो, बियो थार। बिलात लाथानि सोरजिनि गाहेला बेसादा जाबाय हा, दै, बार, सान, अख्रां। जायखौ जों बाथौ होनो बेबो सोरजोंबा सोरजि हरजानाय जिरादसो। अब्ला बेफोरनिबो जाय सिगां एबा बोरायग्रोखा, जाय बयनिख्रुइ गाहेलासिन बोराय, बेखौनो जों बाथौनि सिगां बोरायखाय बोराय बाथौ होननानै गाबज्रिबोदों। बेखौनो मोनबा गाहेला बेसादनि बिगोमाखाय बा राजा, अराय गोथां जोबनो रोङिखाय अबंलावरि, अराय गोजोन बयनिबो गिरिखाय आनान गसाइ, बयनिबो सोरजिनि गुदिखाय सोरजिगिरि, गुदि बिजौ मोनहास'यैखाय इसोर होननानै गाबज्रियो। इसोरखौ जों दंथारो होननानै फोथायो, नाथाय सिनाया, मोनदाङा। बेनि महरखौ रावबो नुफेराखै। बेनिखायनो सुबुङा बिखौ महर गैयि होननानैबो बुङो। जिबिनि देहायाव थानाय थैनो रोङि, महर गैयि, मोनदां मोनि सि एबा जिउआ बिनिनो सोरजिनाय गावबायदि महरसे बेसाद। सिनि गिरिखायनो बिखौ सिजौबो बुंनाय जायो। सिजौआनो सिनि गुदि। सिया जेरै महर गैया, सिजौहाबो बिदिनो देहानि महर गैया। बियो अराय गोथां, बारजों राननो रोङै, अराव खामनो रोङै, दैयाव गोदो रोङि, जामा जिया अराय आबुं सैथो। बिनि गोहोआ जोबनो गैया, रावजोंबो सुजाया। बि मिथियै, बि नुयै जेबो गैया। बोराइ बाथौ एबा सिजौआ मोनसेल', नाथाय सिया सानथ्र'हायि दङ। सिनिफ्रायनो सिमा महात्मा, धोरोमसुलासि धर्मात्मा, मोदायसि देवत्मा आरो बुहुतसि प्रेतात्मा जायो। देहानि मायायाव मुहिनिनानै फोन लानो हायियाव सि एबा जिउआ रांसार मिथा हासिं बे मोनथाम फुरियाव थांलाय फैलाय थलेन थलेन रायजो जाबाय थाफैनाङो। बोराइ बाथौनि सेराव अराय सम फोन लानानै थानोब्ला जों जेब्लाबो धोरोमारि आगानजों गोथार गोथों आरो गोजों लामाजों आगान सुरनानै गोरबोखौ आफा बोराइ बाथौजों खाजाबनो हानांगोन। मानोना रांसारफुरिनि गाहेला आफा बोराइ बाथौआनो जिबि मुलुगनि थुबुर जाना थाहैनाय सिफोरखौ बाथौजों दानाय देहायाव सोहरनानै सोरजिनि थावख्रि रांसार मिथा हासिंखौ रनसायहरगासिनो दङ। सि आरो सिजौनि गाहाय खुलिया रांसारफुरियानो। एसेनोसै, गोजोन्थों।